इलेक्शन बोथोर सफैनाय लोगो लोगो मोनफ्रोमबो राजनीति हान्जाफोरा गावसोरनि हान्जाखौ जेरै हागौ फेहेरनो नाजायो। जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गेजेराव गोख्रों राजखान्थि दोलो जेरै BJP, UPPL, BPF आरो कंग्रेस बायदि दोलोफोरा बायदि सोलो बायदि जुक्तिजों गावसोरनि दोलोआव मेम्बार थिसनबाय थानायखौ जों जेरावबो नुगासिनो। नाथाय बयनिख्रुइबो सोमोनांथाव आरो इन्टारेस्टिं बाथ्राया जाहैबाय बे बाराव राजनीति पार्टिफ्रा जोंनि इयुथ लाइमोनफोरखौ बांसिनै नोजोर होदों आरो जयनिं खालामदों। नाथाय मानो? मा जाहोन दं इयुथफोरखौ पार्टियाव बांसिनै जयनिं खालामनायनि? ना आगोलनि ओल्ड जेनेरेशननि पार्टी मेम्बारफोरा जेबो मावनो हाला नामा? ना पार्टिफ्रा निउ जेनेरेशनजोंसो खामानि मावनो लुबैयो? ना आथिखालनि लाइमोनफ्रासो राजनीतियाव बांसिनै गोहोम गोलैबाय नामा? जाहोना मा? साफ्रोमबो इयुथफ्रानो जुदि राजनीति फोथाराव बाहागो लायोब्ला बिसोरनि केरियारफोरा मा जाहैगोन? समाजा गोख्रै दावगालांगोन ना जोबस्रांलांगोन? बेनि बागै बयनिबो साननायाव गावबा गाव आलादा जुक्ति बा नोजोर दङ। अन्नानै नोंथांमोना फोरमायहर, मोजां जागोन ना गाज्रि जागोन? लोगोसे बेखिनियाव आंनिफ्राय मोनसे गुरै आरज थाबाय, जाहाथे नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो आरो बेल आइकनखौ अलाव होनानै लायो। बेजों आंहा थुलुंगाखांनाय मोनगोन। राइट टु भट, राइट टु इलेक्ट, राइट टु चुज पलिटिकेल पार्टी। भारत हादरा गंसे सुबुं खुंथाय हादर आरो भारत हादरनि संबिजिरा जोंनो जोनोमजोंनो माखासे मोनथाय गोहोखौ होदों। बेनि गेजेरावनो भट होनो हानाय मोनथायाबो मोनसे। जेब्ला जों 18 बोसोरनि राफोद लाइमोन जायो अब्ला जों गावनि लुबैनाय बायदि बिजाथि सायख'नानै भट होनो हानायनि खाबुखौ मोनो। बिब्दि माखासे राजखान्थि हान्जाफोरनि बिजाथिफोरा सायख'जानानै फैयो आरो जाय राजखान्थि हान्जानि मेजरिटिया बांसिन बे दोलानो सरकार सालायनायनि गोहोखौ मोनो। खम मेजरिटि थानायफ्रा अपोजिटआव थानानै रुलिं पार्टिया मावनाय गाज्रि खामानिफोरखौ नोजोर लाखियो आरो बेनि सायाव बाथ्रा बुङो। मोनसे हादरा जौगानांगौब्ला गोहोगोरा राजखान्थि हान्जानि गोनां जायो। राजखान्थि हान्जाया जाबाय सुबुंजों दाजानाय मोनसे आफाद, जेराव राजखान्थियारि मुलाम्फा बिसोरनि थांखि आरो बिथांखिफोरखौ सुबुंफोरनो फोरसावो आरो बेजोंनो मोनसे सरकारखौ गोहोआव लाखिनानै सोरखार सालायो। नाथाय माब्लाबा माब्लाबा मोनसे राजखान्थि हान्जाया सोरखार सालायनायाव रायजोनि सुबुंफोरनि लुबैनाय हास्थायनाय आरो गावसोरनि समायखिराफोरखौ लाखिनो हायाब्ला सुबुंफोरा बे सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुङो, अजद दिखाङो। बेबो मोनसे संबिजिरारि मोन्थाय। थिग बिदिनो जोंनि फिसा मोनसे बड'लेण्ड ओनसोलखौ आसामनि सिङावनो थानानै बर'फ्रा गावखुंथाय गोहोखौ मोन्दों। माखासे सम 17 बोसोर गोलाव BPF हान्जाया सोरखार सालायबाय आरो 2020 मायथाइनिफ्राय दासिम UPPL, BJP आरो GSP राजखान्थि हान्जाया जथाय सोरखार सालायदों। ससियेल मिडिया, निउज, टिभिनि दारै आथिखालनि UPPL सोरखारनि सोमोन्दै सोंखारिबाय थानायखौ जों नुदों आरो 3 बोसोर सरखार सालायनाय बे सरकारा रायजोफोरनि जेबो खामानि मावनो हायाखै आरो मोनफ्रोमबो खामानिफ्रा जोबोद स्ल' जादों होनना अपोजिट हान्जाफ्रा बुंनायखौ जों बयबो मिन्थिगौ। बेराफारसे बड'लेण्डनि आथिखालनि UPPL सोरखार बिथांमोननि बादिब्ला थांनाय 17 बोसोर BPF हान्जाया खालामनानै दोनलांनाय माखासे दाहारफोरखौ सुख'नायाव खामानिया एसे लासै जादों आरो बड'लेण्ड ओनसोलनि मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानाय खामानिया UPPL सोरखारनि नाजानायाव जागायबाय होननानै रुलिं गभर्नमेन्टआ बुंनाय बे बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ। बिब्दिनो मोनसे राजखान्थि हान्जाया गुबुन मोनसे राजखान्थि हान्जाखौ सोंखारिनाय आरो बाथ्रा दान्थेनायानो राजनीतिनि धोरोम। दा बाथ्राया जाहैबाय MP इलेक्शननि गुदुं बार बारनायजों भारत हादरनि रावबो सासेबो सुबुङानो दलरै थानो हायाखै। बे बेलायाव थांनाय सानफोराव जोंनि बड'लेण्ड हालामनि माखासे ओनसोलफोराव बर' लाइमोनफोरखौ जों मोनफ्रोमबो दोलोआव गावबा गाव गोसो बादियै लोब लोब फैनानै पार्टियाव जयनिं लाफैनायखौ नुदों। सुबुं बिजोङाव गोसारनाय बादिब्ला साफ्रोम लाइमोनफ्रानो लेखा गोरों सुबुं। सोरबाया डिग्री फरायबोदों, सोरबाया मास्टार डिग्री खालामदों आरो माखासेया फरायनायखौ फोजोबथ'दों। बाथ्राखौ साननो थांब्ला बेयो मोनसे मोजांनि नेरसोन जे जोंनि बर' पलिटिकेल पार्टिफ्रावबो माखासे गोरों लाइमोनफ्रा गोख्रों बाहागो लानानै बड'लेण्डखौ गोख्रोङै जौगानाय खामानियाव मावनो ओंखारदों। मानोना मोनसे राजखान्थि हान्जाया गोख्रों आरो गोहोगोरा जानांगौब्ला मेंनो रोङै मावथिनांगौ, जायखौ गोख्रों लाइमोनफ्रासो मावनो हायो। मोनसे राजखान्थि हान्जाया गोलाव सम जोरनांगौब्ला बेयाव पलिसि मेकिं खालामनो हाग्रा गोरों सुबुं नांगौ, जेराव आथिखालनि लाइमोनफ्रा पलिसि मेकिंआव जोबोद गोरों आरो IT सेक्टरावबो माखासे जौगानाय। नाथाय लाइमोनफोरनि राजखान्थि हान्जायाव लोब लोब बाहागो लानानै समाज सिबिनो ओंखारनायखौ माखासे समाजारि आफादफोरा बादा होनायखौ जों नुदों आरो बिथांमोना बुंदों राजखान्थि हान्जायावल' हाबनानै समाज सिबिनायनि सोलायै बर'नि माखासे समाजारि आफादफोराव हाबनानैब्लाबो समाजखौ सिबिनो हायो। बाथ्राया नंखाय नङा। मानोना बबेबा मोनसे राजखान्थि हान्जायाव थायोब्ला गुबुन मोनसे राजखान्थि हान्जायाव थाग्रा सुबुंफोरजों सोमोन्दोआ एसे गोजान जालायो। नाथाय समाजारि आफादफोरनि सुबुङा बयजोंबो सोमोन्दो लाखिलायनायनि खाबुखौ मोनो आरो गावखौ सासे राफोद समाज सिबियारि सुबुं हिसाबै सिनायथि होनोबो हायो। जेरै जोंनि आखाइनि आसिफ्रा समान नङा, थिग बिदिनो जों साफ्रोमबो मानसिनि साननाय हनाय, मावनाय दांनाय आरो थांखिफ्राबो गुबुन गुबुन। बेयाव जों रावखौबो गोरोन्थि बुजिनो हाया एबा जेबो जाबसिना खामानि मावहोनायनि मोन्थाय थाया। बयहाबो साननाय मावनायनि थाखाय उदां।
नोजोर होनांगौ बाथ्राया बेनोल'दि सासे फरायफुबाय थानाय लाइमोननाव माखासे सोरजिलु आखु माबा मोजां मावनायनि सिमां बबेबा गिदिर जेंना सुस्रांनायनि सिमां जाखांफैयो आरो मोनफ्रोमबो गोदान आदब गोदान गियान सोलोंना लानायनि मोजां सम आरो गावखौ गावनि लुबैनाय बायदि फसंना लानायनि सम माने लाइमोन समखौ फिथाइ गोनाङै हगारनो हायोब्ला इयुना मोजां जागोन आरो गाज्रि रोखोमै हगार हरोब्ला इयुना आलाय सिलाय जागोन। जोंनि समाजाव ओरैबायदि सोंलु जाखांदों जे जों साफ्रोमबो लाइमोनफ्रानो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव हाबनानै राजखान्थिनि गोहोजों समाजनि खामानि मावनो ओंखारोब्ला बर' लाइमोनफोरनिफ्राय डक्टर इन्जिनियार जानांगौनि बिबानखौ सोर लागोन? IAS ACS जानांगौनि बिबानखौ सोर बानस'गोन? बयबो जुदि राजखान्थियाव थायोब्ला सोर लाइमोनफोरा मडार्न टेक्न'लजिफ्राव बाहागो लागोन? साफ्रोमबो जुदि राजखान्थिनि उन उन खारफायोब्ला गिदिर गिदिर बिजनेसमेन फालांगिफोरखौ सोर सालायगोन? आरो बयबो आइ आफामोना जुदि राजखान्थि हान्जायाव खामानि मावनो ओंखारोब्ला सोर मावगोन जोंनि बड'लेण्डनि लांदां फोथारनि बे आबादखौ? अन्नानै फोरमायहर। नाथाय ग्रोम ग्रोम लाइमोनफोरा दिनैनि थासारियाव पलिटिकेल पार्टिफोराव हाबनो गोसो जादों। सोरनि खैसारि सोरनि थुनज्लायनायाव नङाब्ला बिसोराव माबा नङा माबा मोनसे आंखाल नुजादों। जानो हागौ बिसोरो गावसोरनि इयुनखौ गिदों। नङाब्ला दा सोलिबाय थानाय सरकारनि मावनाय दांनाय खाबु होनायफोरखौ गोजोननाय मोनाखै। नङाब्ला आथिखालनि सरकारा लाइमोनफोरनो होनाय खाबुखौ बुजिनायाव गोब्राब जादों। बे दाया सोरनि? जोंनि मेलेमजिबिफोरनि ना जोंनि राजखान्थि हान्जाफोरनि ना जोंनि गार्जेन समाजारि आफादफोरनि ना आथिखालाव सोलिबाय थानाय सोरखारनि? अन्नानै कमेन्टआव लिरहर जाहाथे जोंनि समाजनि आंखालथिखौ बयबो बुजिलायो।